दिनै जोङो बिक्रमपुर गामि बेंटल बिक्रमपुर गामि बुंनो थाङोब्ला फेरेंगा सारनि सानजा उसुं खाथियावनो होनजायो। बे गामियाव दिनै खमाव गैयाब्लाबो खैजन दंलाय रायजोफोर 85 न'खर 85 न'खरखौ दिनै जोङो बेवहाय जयनिं खालामनो मोनदों। प्लास जोंनि माखासे खामानि मावना लानाय आरो थांखि लानायखौ बिथांमोना जोंखौ हेफाजाब आरो मदद होदों। मानो होननानै बुङोब्ला जोङो रायजो राजाफ्रा गासैबो मिथिगौ जोंनि लाइमोनफ्रा बा जोंनि माखासे दानि जाबाय सोलिबाय थानाय जि सरखार बे सरखारनि सायाव माबायदि जानो थांगासिनो दङ बेखौ नोजोर बोनानै जोंनि माखासे रायजो राजा आइ आफा बिदा फंबायफ्रा जोंनि मावनो लानाय थांखिखौ दिनै जाफुंहोनो थाखाय जाय बिथांमोना दिनै माबा मोनसे मोननांगौमोन दिनै बे बुस्थुखौ मोनहोनो थाखाय बा जोंनि माखासे गोदोसोनाय जायगाफोरखौ दिनै जोङो मावलांनो थाखाय बा आनडेभेलपमेन्टखौ डेभेलपमेन्ट मावलांनो थाखाय बिथांमोना जोंखौ हेफाजाब होनो होननानै दिनै बिथांमोना जोंनो जगदान जादों। आरो बे जगदान जानायानो जादों जाहैबाय BPF दोलोआव दिनै जानो गोनां दिनै मेनि 7 थारिखआव जि MP इलेक्सन जागोन बे MP इलेक्सनावहाय जोङो जोंनि जानो गोनां केन्डिडेट खाम्फा बरगयारि सारखौ दिल्लीयाव दैथायहरनो थाखाय जोंहा साफ्रोमबो जोंनि दैदेनगिरिफ्रा सेन्ट्रेल लेभेलनिफ्राय लानानै ब्लक लेभेल प्राइमारि लेभेलसिम दिनै जोङो रावबो जिरायनानै थायाखै। आरो बुंनो थाङोब्ला जोङो दिनै नुफैनो मोनदों नैबे बिक्रमपुर गामियाव सासे फेरेंगा सार फरेस्ट EM बिनि उसुंसे जि बिक्रमपुर गामियावहाय दिनै हाबग्रा लामायाव जोङो अन्थाइ थाइसेबो जों गोलैनाय नुवाखै। मानो होननानै बुङोब्ला जोङो बेयावनो नुनो मोनो जे गावनि उसुं खाथियावनो जुदि अन्थाइ थाइसे गारनो हायाखैब्ला अब्ला गोजान गोजान रायजो राजाफोरखौ मा नायबावनो बेखौ मोनसे कुइसन फैनो रायजो राजानि सायावहाय बा जोंनि सायाव। दा बेखौनो आं बुंदों गोजान गोजान दाब दाब जायगानि रायजो राजाफोर दङ बेखौनो आं खावलायदों जोंनि माखासे मावनो लानाय थांखि जोंनि इयुथ्सफोर मोजां मोजां फरायनाय BSc MSc दिनै बिथांमोना दिनै माबा मोनसे फरायनायजों लोगोसे दिनै राजनिथिकआ दिनै BTR एकर्ड खालामखांनायनि उनाव दिनै जोंनि BTCआ मा जालांनो थांगासिनो दङ जोङो बेखौ नोजोर बोनानै जोंनि मोजां मोजां स्टुडेन्टफ्राबो दिनै बे खामानिखौ दिनै जोङो मावनो थाखाय जोङो आवगायनांगौ गोनां जाबाय। दिनै बुंनो थाङोब्ला 17 बोसोरनि सिगां बा 17 बोसोरसिमावहाय रायजो राजाफ्रा गोबां मानसिफ्रा रेल लामा होथेदों बिदिनो राजा लामा होथेदों गोबां बिदिनो रायजो राजाफ्रा गावनि जानायखौ दोनथ'नानैब्लाबो दिनै गोबां खस्थ' खालामदोंमोन। नाथाय बिसिनि बिनिमय बिथांमोननो जेबो दिनै होनो रोङाखै। दिनै आरोबाव जों बुंनो हायो जाय बिथांमोना जाथिनि थाखाय हारिनि थाखाय दिनै सेक्रिफाइस खालामबोदोंमोन दिनै जाय बिथां रन्जन दैमारि सारा सासे सिगनेटरिया दिनै जेल सिङाव दालि गोथां जानानै दङ। बिथाङा दिनै जाथिनि थाखायनो दिनै नांनानै दिनै बिथाङा जेल सिङाव दङ सासे सिगनेटरि बिथांमोनखौ उदां खालामनांगौमोन आरो सोरबा केडारफोरखौ खालामाखिसै सासे सिगनेटरि जाय बिथां रन्जन दैमारि बिथांमोनखौ बिथांमोना उदां खालामनांगौमोन। नाथाय बिथांमोना दिनै जेलाव दङ बिथांमोनखौ लानानै आरो बिथांमोनखौ जों उदां खालामनांगौनि दायथ'आनो जाहैबाय जों रायजो राजा साफ्रोमनिबो दायथ'। दिनै जोङो जोंनि थाखाय जोङो नाङा दिनै जोंनि रायजो राजानि थाखाय जोङो मोनसे सिन्था दङ। दिनै आङो गोबाव सम दिनै ससियेल वार्कार मावबोनानै रायजो राजाया बबे खनायाव थायो रायजो राजाया मा हालोदाव थायो रायजो राजाया सोरबा थिं गिजियाव थायो सोरबाया प्लास्टिक गिजियाव थायो दिनै बेफोरबायदिखौ आं गोबाव सम मावबोनायनि थाखाय दिनै रायजो राजानि थाखाय मावनो दिनै जोङो आवगायगासिनो दङ। आरो जोङो गोसो जायोमोनब्ला दिनै जोङो गावनि थाखाय जुदि जोङो बुथुमनानै जुदि लानो गोसो दङमोनब्ला गावनि थाखाय उदैनि थाखाय जुदि जों नागिरदोंमोनब्ला दिनै जोङो दानि सोलिबाय थानाय सरखार BJP सरखार आरो UPPL सरखाराव दिनै जों हाबनो हायोमोन। नाथाय जोङो थाखा फैसा नाङा धोन दौलत नाङा जोङो हायोब्ला सोरबा जुदि माबा मोनसे बिफदाव गोग्लैयोब्ला जोङो हेफाजाबसो होयो। दिनै बिनि थाखायनो रायजो राजाखौ जोङो दिनै जोलै नोगोरै जोङो नुनो मोनदों फेरेंगा सारनि जि उसुं खाथियाव 85 न'खर बेवहाय जोङो नांगौब्ला जोङो 15-20 न'खरखौ गारनानै जोङो 60 न'खरखौ दिनै जोङो बे मोनानि समब्लाबो रायजो राजाफ्रा जोंखौ नेनानै रायजो राजाफ्रा जोंखौ हेफाजाब आरो मदद होनायजों दिनै जोङो जयनिं जानायखौ जोङो नुनो मोनदों। दिनै बिथांमोनखौ आं बुंदोंमोन बै मिडिया नांलायले नामा होननानै बिथांमोना बुंदों नङा जों ओंखारबाय नालाय ओंखारबाय जोङो ओंखारथायखागोन होननानै बिथांमोना बुंनायखाय दिनै जोङो मिडिया फेसिं खालामनाय जादों बे हरनि गेजेरावब्लाबो। आरो जाय बिथां नै जोंनिनो ब्रादार UPPLनि सासे दैदेनगिरिमोन नाथाय सासे दैदेनगिरिया
मानि थाखाय दिनै BPF दोलो जिरायथ'नाय दलाव दिनै हाबनांगौ गोनां जादों रायजो राजा साफ्रोमबो सिन्था खालामदो सिन्था खालामनानै बिथांमोना दिनै सासे दैदेनगिरिया फैदोंब्ला नों सासे रायजो राजानि खामला हाजिरा मुजिरा मावनानै जाग्राया मानो गोदाव सोराव राजनितिखौ लानानै जोङो एना एनि दावराव दावसि जानानै थानो जोंनि माखासे लाइमोनफोर जि मावनो लानाय खामानि बे मावना लानो खामानियाव जाहाथे अननानै जोंखौ हेफाजाब आरो मदद होगोन होननानै जोङो आसा खालामनानै दङ आरो जोङो दिनै मेनि 7 थारिखनि जानो गोनां MP इलेक्सन बेवहाय जोंनि BPF दोला देरहानाया रोखा आरो जोंनि देरहानाया जों रोखा होनना बुंनायनि खारनानो जाहैबाय जोंनि रायजो राजाफ्रा जोंनि जिरायथ'नाय दल जे BPF दल बेवहाय गोबां मानसिफ्रा दिनै जयनिं जागासिनो दङ आंनो खम गैयाब्लाबो 15,000नि गोजौ आं जयनिं खालामबाय बे जयनिं खालामनायखौ आंनि खुगाजों बाथ्रा बुंनायखौल' दिनै मानसिफ्रा गोनो गोथो साननो हागौ नाथाय नैबे जे बिहुसिखौ जेब्लानाखि आङो बायदों बे बायनायाव आङो हिसाब मोनदों आङो 15,000नि गोजौ आं बायनानै दोनदोंमोन बे बिहुसियावनो आं हिसाब मोननो हादों बिहुसिया दिनै 30 खान ना 32 खानल'सै बेयावनो आं हमनो हादों 15,000 मानसिखौ दिनै आं जयनिं खालामदों अब्ला जोंनि BPF दोलोआ देरहाखानाया रोखा आंजोंल' नङा लैहोर लैहोर फंबायमोनजों गोबां स्टुडेन्टफोर फैदों आरो सोरनिबा दैदेननायाव आब'मोननियावनो 3-4 हाजार जन मानसि बिथांमोना जयनिं खालामनो थांगासिनो दंबावो अब्ला जोंनि BPF दोलोआ देरहानाया रोखा आरो उदालगुरि जोंनि जि दाख्लै 26 थारिखआव जानानै थांबाय बेवहायथ' जोंहा देरहानाया रोखा मानो होननानै बुङोब्ला BPF UPPL नि सहि गैया ट्रेक्टरनि सहि गैया BJP नि सहि दङ कंग्रेसनि सहि दङ आरो कंग्रेसनियाबो दस्रा जाथि आरो जोंनि माखासे बर' जाथिफ्रा अबेबा मोनसे दोलोखौ मोजां मोना बिनि थाखायनो जोंहा जि जायगायाव BPF नि मानसिफ्रा केम्पेनिं खालामहैनो हाया बे जायगायाव आङो दाख्लै 14 दिन 15थासो गामियाव आं थांनानै आङो जेब्लानाखि केम्पेनिं खालामदों बे जायगायाव बिथांमोना बुंदों जों गामियाव जेब्लानाखि BTR एकर्ड खालामदोंमोन बिनि सिगांनिफ्राय लानानै दाख्लै 3 बोसोरसिमा खुनु BPF नि मानसिखौ जों सोआमोन नाथाय जों दिनै नुनो मोनबाय BPF आ सिगां मा मावदों दिनै UPPL आ मा मावदों बिनि थाखायनो जोङो UPPL खौ सोआ नांगौब्ला जोङो BPF नोनो जोङो भट होनानै जोङो BPF खौ उदालगुरि समस्तियाव जोङो दुर्गा बर' दासखौ जोङो देरहाहोगोन होननानै गोबां जायगायाव आङो निउस मोननो हादों बिनि थाखायनो जोंनि उदालगुरि लकसभानि केन्डिडेट दुर्गा बर' दासआ रोखा देरहानाया आरो देरहाखाबाय आरो जोंनि क'क्राझार लकसभा गोख्रों मावथिफोर ओंखारनायनि गेजेरजों जोंनि लाइमोनफोर ओंखारनायनि गेजेरजों देरहानाया खाम्फा बरग'या दिल्लीयाव थांनांगौआ रोखा होननानै जोङो नुनो मोनदों आरो थारमाने UPPL आव थानानै माखासे समाज आरो हारिखौ सिबिनायाव माने गोबां हेंथा मोनदों आरो जों गोदो UPPL आव ओंखारनायनि मेन जाहोना जाहैबाय जोंहा बड'लेण्ड इसु दंमोन जों मेनलि आबसुखौ हेफाजाब होनानै ओंखारदोंमोन बिनि उनाव आबसुनि हेफाजाब होनायावनो UPPL पार्टिया जोनोम जादोंमोन आरो बे UPPL पार्टि जोनोम जाजेननायनिफ्रायनो आं प्राइमारिनि जोंनि बेंटल प्राइमारि कमिटि UPPL नि जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै मावबोदोंमोन आरो बिनि उनाव आङो प्रेसिडेन्ट हिसाबै खामानि मावदों आरो बिनि उनाव आङो ब्लक लेभेलाव माने एग्जिकिउटिभ मेम्बार बा केबिनेट मेम्बार हिसाबै खामानि मावदोंमोन दा जों नुहुरबाय माने जि उद्देश्यखौ लानानै जों आन्दलन खालामदोंमोन जि उद्देश्यखौ लानानै जोङो सुक्ति खालामदोंमोन BTC बा BTR बै उद्देश्यआ फेलें जानायनि लामायाव फैगासिनो दं बेखौ जों गोथौयै मोनदों आरो लोगोसे जों प्राइमारि लेभेलावनो हक ब्लक लेभेलावनो हक माखासे पार्टिनि जेनाखि डिसिप्लिन बे डिसिप्लिनखौ मेनटेन खालामनानै सोलिनायाव फेलें जानायखौ आं नुनो मोनदों औ बे हिसाबै नोंथाङा मिथिगोन रायजोनि थाखाय बेसेबांसो UPPL दोलोआ जौगानायनि खामानि मावनो हादों ना हायाखै जौगानायनि खामानिखौथ' जों दिनै नुनो मोनाखै माने एफा एनै फिसा फिसौ माने जब कार्डनि खामानि फैलाबायदों बेबो BPF आमोलाव जेसेबां मावदों बिनि रुजुनायाव माने बहुद खम बिबांनि आरो दानि जिनाखि माने BTR एकर्ड मथे जानो गोनां माखासे दफाफोर दंमोन बेखौ जों फेलें जानाय लामायाव थांबाय थानायखौ जों नुनो मोनदों जेरै हमनानै ला जोंहा जेन'बा नै जोंना बिक्रम दैमारि सार बिथांमोनहा जेनाखि RTI नि गेजेरजों
सैथो बाथ्राखौ पाब्लिकनि गेजेराव फोसावनानै होदों। बेफोरखौ गासैखौबो नायोबा माने जों बिटिआर एकर्ड बा बिटिआर खौ लानानै जेनाखि रायजो राजानि डेभेलपमेन्टनि खामानि मावनो सानदों इउपिपिएल पार्टिया, बे थोंजोङैनो जों फेलें जादों होननानै बुंनांगोन। माने थारमाने थोंजोङै बुंनो थाङोबा माने जोङो जेबो डेभेलप मावनो हायाखै होननानै बुंनांगोन आरो मख'जाथाव जेबो मावनो हायाखै। खारन जों नुनो मोनबाय मेनलि जोंहा हाग्रामा सारमोननि अननायाव जोंहा बेंटलाव कलेज मोनदों, प्रभिन्सियेलाइज जादों, आरो जोंहा बिबाह भबन दं, आरो जोंनि गामि ओनसोलनि गोबां लामाफोरखौ हानायमानि बिथांमोनहा माने मावफुंनानै होदोंमोन, फोसाबदोंमोन। नाथाय दिनै मोनसेबो बेफोरबायदि जों डेभेलपमेन्ट खामानि मावनायखौ जों नुनो मोनाखै। सम दंमोन नोंथाङा? आंथ' इउपिपिएल जोनोम जाजेननायनिफ्रायनो आं नेहाथारि हिसाबै खामानि मावदों। आरो बिनि सिगां आं माने जेबो बिबान गैयाबाबो प्रमद बर'नि दैदेननायाव जिनाखि आलादा बड'लेण्डनि माने सोमावसारनाय जादोंमोन, बै सोमावसारनाय समाव आं साइलेन्ट वार्कार हिसाबै आं खामानि मावदोंमोन आरो रायजोनि जानानै। नोंथाङा दिनै बिपिपिएलआव जइन जाबाय, माबायदि खामानि मावगोन होननानै आरो रायजोफोरखौ लानानै मा आसा खालामदों? रायजोफोरखौ लानानै आसा खालामनाया बेनो, माने आंनि सायाव गोबां फोथायनाय दंमोन नैबे बिक्रमपुर ओनसोलनिया, आरो दाबो बिथांमोनहा आंनि सायाव फोथायनाय दं होननानै आं मोनदां बा सानदों। जायनि थाखाय आंनि फंसे बाथ्रा मोननाय लोगो लोगो दिनै 120टा न'खरनि गेजेराव 85टा माने 85टा न'खरा माने दा बेलथायबोफिनबाय, माने इउपिपिएलनिफ्राय दा बिपिएफ दोलाव फैबाय। आरो आं ओरैबायदि सानो, दा जोंना नैबे दासो जोंनि सिगाङाव बिबुंथि लाखिलांनाय जिसुआ सुमफ्रामारि सार, बिथांमोनहा बिथाङा जिहेतु दोलोआव गैयै समावनो माने रायजोनि समाजनि मोजांनि थाखाय खामानि मावदों, आरो बिथाङा दिनै दोलोआव थानानै जुदि सरखार दानो हायोब्ला बेसेबांदि माने जौगानायनि खामानि मावगोन बेखौ जोङो सुनो हानाय नङा।